लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। आं गोबावथार जाबायमोन भिडिअ कन्टिनिउ खालामनो हायैया दायो आङो कन्टिनिउ खालामफिनबाय। दा आङो दंफैयो रौता ओनसोलनि हाटखला होननाय खाथियाव थानाय मोनसे उइभिं सेन्टाराव, जोंनि बर' हारिनि जि दाग्रा मोनसे उइभिं सेन्टाराव आङो हाबफैदों। दा बेवहाय गोबां रोखोमनि इन्दि सि दानाय जायो, थारमाने जोमग्रा बायदिसिना रोखोमनि आगर एरनानै। दा दिनै गाबोन गोबां जोंनि बर'नि इन्दिया माने बाहेरावबो साप्लाय थाङोसै नालाय। आरोबाव मोनसे जोंहा गोजोनथाव खौराङा जाहैबाय, जोंहा बेफोर जिफ्रा इन्दि सिया जोंहा बर'नि GI/टेगआवबो हाबबाय नालाय। दा बेखायनो आरोबाव बेलो गोनांसिन जासिनबावबाय आरो। दा जोङो जि दानानैबो जोबोद माने रां खामायनो हायो बे रोखोमनि। जोंनिया दा खिन्थु बानानै बे खामानिखौ गारबाय आरो। नैबे आब'आबो बिराद मोजां इन्दि सि दायो आरो। दा बे आब'नाव जोङो लोगो हमफैदों बेखौ नायनो थाखाय, बे जिखौ नायनो थाखाय। मोनसेबो रोङि गैया आङो सियावबा A to Z आंखौ रावबो फोरोङा। बेसेबां फानो बेखौ ओरैनो नैबेखौ? 3000। 3000 बे गुवार ने? बे गुवारा ओं। माने बे फिसायालाय? दावराइ मोख्रेब आगरफोरबा Aनिफ्राय Zसिम जिखौ आं रोंजोबो। नैफोरलाय? नैबे बेसेबां? हा? बे 3000 फानो। 3000 गोजा? बेलाय? बेबो 3000 गोजा? ओहो, बे माबा आगरनि सायाव जाबाय आरो। 3000नि गोजा। ओमफ्राय फालिया माबा नर्मेल हादराव फिसा आगर एरबा 2500 हरो। डिजाइन लायै जिया माने। नोंनि डिजाइन लानायनि सायावसो गासिबो जाजोबो आरो। फिसा डिजाइन बानो दामाबो एसे गाहायाव फैसिगोन। डिजाइनखौ बानायबानो आरो दावखोबाय थासिगोन दामफोरा, बेबायदि आरो। बिदिनो आरो दायो बिराद डिमान्ड जाबाय मार्केटफ्राव। बियो न'आवनो लांफैखायो। बेफारिया लांफैनोनो बिहरबाबो मोना। बिराद बिबाबो मोना। नै बेफोरनो दानाय जिफोरा बिराद समायना रमायना बर'नि गोदोनि माखासे मुंदांखा आगरफोरखौ बेवहाय एरनाय जायो आरो बे इन्दि सियाव। दा ओरैबायदि डिमान्ड जाबाय, गुबुन जिफोरखौ लानायनि अनगायै माने इन्दि सिखौसो बांसिन मानसिफ्रा बायग्रा जाबाय आरो। जोमग्रानि बेलायाव बांसिन जोमग्राया सेल थाङो आरो। बेनिफ्राय जोंहा बाहेरनिफ्रायबो गुबुन हारिनि बा गुबुन हादरसाफोरनि मानसिफ्राबो बेखौ दाना लांनो फैयोसै आरो। अर्डार होनानै माने जेसेबां दं बेखौ लांजोबगोन आरो। ओमफ्राय दा जोंनि जायगायावबो गोबां इन्दि सि लानो लुगैग्रा जाबाय नालाय। दा बियो लकेलावबो जोबो, ओमफ्राय बाहेरावबो बियो साप्लाय थाङो आरो। जेरैहाय जोङो मिथिनाय बायदिब्ला शिलंनि मानसिफोर लांफैयो, अरुणाचलनि लांफैयो जोंनि बे जिफोरखौ। आरो जोंनि बे कुवालिटिया, बर'फोरनि कुवालिटिया एसे आलादा रोखोमनि जायो आरो, गुबुनजों मिलाया। थारमाने जोंनावसो मोनो नालाय बे पियर माने इन्दि खुन्दुंखौ। दा बेखायनो नैबे इन्दि सिनि माबाया डिमान्डआ मार्केटाव बारानिफ्राय बारा जालांनो हमबाय आरो दाथ' साप्लाया मोजांसिन जाबावसिगोन जोंहा। GI/टेग मोननायजों पेकेजिं सिस्टेमबो खालामनो हानाय केपासिटिया फैबाय नालाय। दा बेफोर इन्दि सिया ओरैबायदि डिमान्ड जाबाय आरो। दा जोंबो बेबायदिनो गावनि न'खरफोरखौ सालायलांनो हायो आरो। बेफोरबायदि बानायखौ गारनानै जों न'आवनो बेबायदि इन्डास्ट्रि टाइप खालामनानै जोङो इन्दि सि बा बायदिसिना रोखोमनि जि दानानै गावनो माने थाखा फैसायाव माने एसे हां मोननाय बायदि जायो आरो। दा बेखायनो सोरबाफोर रोङोबा बेफोरबायदि आन्दायनानै थास्लायस्लाय बेफोरखौ मावनायानो जोबोद मोजां आरो। बेफोरावनो दङ आरो जों आन्दायलायबासो थानानै दं गावबा गाव। दा बेखायनो जोंबो जायफ्रा रोङो जेरै हागौ एरै जिखौ दाफिननाय सोलोङोब्ला जों रांखान्थियाव माने गोबां मदद मोनगोन आरो। न'खर सालायनायाव जोङो गोरलै जाहैगोन आरो। दा आन्दायनानै थास्लायस्लाय आङो खावलायनो लुगैगोन जायफ्रा जि दानो रोङो, दा बेफोरबायदि जिफोरखौ दानानै मार्केटाव हरोब्ला जोबोद माने राहा मोनो आरो। माने न'खरा डेभेलप जायो बेजोंनो। जों बेखौ आरो स्टेन्डार्ड लेभेलाव लांनानै जोङो बेखौ बिजनेसखौ एसे स्टेन्डार्ड लेभेलाव लाङोब्ला माने आरोबाव साबसिन जागोन आरो। दा नै जोङो बेखौनो जोङो नायगिदिंफैदों। जों बर'फोरा मालायनिल' कास्टमार जायालासिनो गावनो बेफोरखौ प्रडाक्ट खालामनानै जुदि सेल खालामनो हायोबा बिराद मोजां माने रांखान्थियाव मदद मोनो आरो।